नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ लाना फैदों आरोना एप्सनि बारै नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नोंथांमोनाबो गोबां आर्न खालामनो हागोन। बे एप्सनि नामानो जाबाय RCK। आं दिनै माने रिसार्च खालामगोन आरोना नोंथांमोननो देखायगोन आङो बोरै रिसार्च खालामो। नोंथांमोना नायलांबानो जाबाय मोजाङै। मोजां आर्निं जागोन बेयाव 3 मान्थ 4 मान्थ 5 मान्थआ आरामसे थाखागोन सलायखागोन। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आं दा अपेन खालामसै। नोंथांमोना आंनि लिंकआव डिसक्रिपसनाव होना दोनगोन आं। बेयाव बिदि लिंकआव थुबानो बिदि स्क्रिनाव फैगोन आरो ना। बेनि उनाव रिसार्चआव लांनांगोन नोंथांमोना। रिसार्चआव लांनानै 600 खालामसै आङो। 600आव एमाउन्टआव थुबाय। बेनि उनाव साबमिटआव थुबाय आङो। बेनि उनाव बिदि फैगोन आरोना। बेनि उनाव फैगोन पेटिएम, फनपे, गुगोल पे, UPI। नोंथांमोना मा मोनसेखौ इउस खालामो बेजों रिसार्च खालामबानो जाबाय। आं दा फनपेजों खालामनोसै। फनपेआव थुबाय आङो। नोंथांमोना मोजाङै नायलांबानो जाबाय। दा आं बेयाव रिसार्च खालामसै आरोना। उनाव नायलांबानो जाबाय। साक्सेस जाबाय आंना रिसार्चआ। दा बेलेन्सआ फैगोन ना फैयाखै। बेलेन्सआ बेयाव बिदि रिसार्च सोनाव बेलेन्स फैयाबा नोंथांमोना नैबे सार्भिस होनदोंना सार्भिसाव थुनानै नोंथांमोना बेयाव टेलिग्रामाव डाइरेक्ट माबा जागोन। बेयाव नोंथांमोना स्क्रिनशट खालामना हरबानो जाबाय। आं दा रिसार्च खालामबाय। दा बेखौ रिपर्ट हरनोसै आरोना। नायलांबानो जाबाय। दा बेखौ स्क्रिनशट खालामबाय आरो पेमेन्ट दाननायखौ खालामनांगोन। नोंथांमोना बिदि हरनांगोन होमबाना बिसोरो रिसार्चखौ हरफिनो आरोना। नायलांबानो जाबाय। दा बेखौ हरनोसै। बेखौ दा रिपर्ट हरफिननोसै। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। सार्भिसाव थुनानै डाइरेक्ट टेलिग्रामाव थांखागोन। बे मोननैखौ हरनांगोन ना आरो बिदि खोन्थाहरबाय। बिदि खालामबानो बिसोरो रिसार्चखौ नोंनो हरफिनगोन। सोना हरगोन बिसोरो। नोंथांमोनाबो बिदि खालामबानो जाबाय। बायसान्स रिसार्चआ फैयाबा। आंना फैबाय नै आंनाव दा हाबफैबाय 600 600। नोंथांमोना बिदि दैलि आर्निं खालामनो हागोन ना। नोंथांमोना आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनगोन। नोंथांमोना लिंकआव थुबानो बिदि पेजाव फैगोन। मबाइल नाम्बार आरो नों जायखिजाया पासपर्ट होबानो जाबाय। थेंक इउ।